Hi friends, आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैबावबाय नोंथांमोना आं दिनै बेरायनो फैदों हारसिङैनो भैरबकुन्द'आव नोंथांमोना नायलांदो भैरबकुन्द'आ माबायदि जाखो आरो आं नोंथांमोननो भैरबकुन्द'नि भिउसखौ देखायनोसै नङा होमबा लोगोफोर नायना लादो देवबारनि बेलासे समाव मोजां नांदों फैनानै मानो होनब्ला गोबाव जाबायमोन भैरबकुन्द'आव सफैया जोबोद समायना मोजां जायगाखौ दिनै नांदों होनब्ला जायगाफ्रा एसे क्लिन जाबाय आरोना मोजां नांदों नायनो थाखाय ओंखायनो नोंथांमोना एसे देखायनोसै भैरबकुन्द'खौनो जोंनि लकेल जायगा नोंथांमोना नायना लादो माबायदि जायगाफ्रा मोजां नाङो बेयाव ना बोनबाय थादो ना बोननायखौ नोंथांमोननो एसे ओरैजाय बोनो नाखौ खैथा मोनखो मिथिया दा एसे खाथियाव थांनानै नायहैनोसै बोनबाय थादों नायदो दैसाया फुल दै फैखादों बैयाव बारलांदोंमोन आं नाथाय बारलांनो हाया होनब्ला बे जायगायाव थांनो थाखाय एसे गिथावना बायसान्स गोग्लैबाथ' थैखाबाय होनब्ला गोथौ दाहारना दैया एसे नै ना सारग्राफोरनि जालखौ आं एसे खिथिनो नोंथांमोननो नाबो नाया माफा मानै नाखौ आदा खै केजिसो मोनखो जोंफ्रा आदाया ना सारो जोबोद बुरिया ना मोनो बिसोरो हा सेरब्रैसो मोनदोंमोन नाया 100 थाखा फुवाव फाननो 400 थाखा केजियाव हरो बिसोरो दा देखायबावबाय एसेग्राब मोजां नांदों बै खाथियाव थांनो मोननायमोनब्ला एसे मोजां जागौमोन नाथाय थांनो मोननाय नङा मोजांखा बै ना साग्रा जिदुआनो आथिङाव नांबायमोन लांगाब गोलैसिगोन माहाय थाबाय बायदि जायगाफ्रा नै आं एसे खाथियाव खिथिनो नै नायदो बिराद मोजांखाना आंकोल चिप्स ना बोनबाय थादों बिथिं ना बोननायखौ एसे नायगौमोन आं ना नांनायखौ नायाखौ नांनायखौनो नुवाखै नै दै लोंसै दानाबा भैरबकुन्द'आव जोबोद मोजां जादों नायनो थाखाय बेरायनो थाखायबो अखा फैहां जागासिनो दं दे रायजोफोर माबायदि जायगाया आं बैथिंगालि थाङोमोन नाथाय आं दायो थांला मानो होनब्ला टाइम जाबाय आं बेलेग जायगायावसो थांदोंमोन ओंखायनो एसे फैनाय हिसाबै ब्रिजखौ मब्ला बनायनाय सोरनि समाव बनायनाय बेखौ जोंफोर मिथियाखै नाथाय आं नोंसोरनो दायो खिथिनो बेसेबां इयार्सआव बानायदोंमोन नाला आरो भैरबकुन्द'आवहाय ब्रिज दोङो नाथाय बेयाव जाय खैथा खुन्था दं बे खुन्थाखौ सानाखै आं साननानै खिन्थानोसै 1 2 3 4 5 6 7 8टा खुन्था दोङो भैरबकुन्द'नि ब्रिजआव बै गाहायथिंनिया आरो साहाथिंनिया खैथा दं र' आं एसे नायनो 1 2 3 4 5 साहाथिंनिया मोनबा दङ मोनबा खुन्था दङ बेखौ नायना लानाया मोजां गोजौआव थांनो नाया न'आव बयबो बे न'खौथ' नुखाबाय आरो जोंनिनो बर'फ्रा गिदिर इउटुबारफ्रा फैनानै एसे देखायखाबाय बेफोर जायगाखौ अब्लाबो आं एसे आं उथिनानै थांनोसै फैनाय हिसाबै आं उथिगासिनो दं नायदो रायजोफोर बिथिंहाय ओंखारजोबदोंना होनबाथाय एसे सान्दुं बारा दङ नायहरदो लोगोफोर माइब्रा हाजो होननानै बुङो
आरो बेजों लोगोसे दैया बोहैलांबाय थादों सान कि हर हाजार बोसोरनिफ्रायनो बे दैसाया बोहैलांबाय थादों ओमफ्राय जोंफोरो सानख' हाया नायदों अरुणाचल आरो ओरैजाय भुटान बे मोननै दैसाजों फैयै नैबेयाव मोनसे जाफैबाय बे दैसाखौ धनस्री दैसा होननानै बुङो बे दैसाया एकदम थाङै खोलाहा रौतानि ओनसोलखौ ओंखारलाङो बे दैमायाहाय बिराद गिदिर दैमा नुब्ला गोसोफोरा एसे फ्रेश जायो ओंखायनो आं नोंथांमोननो देखायबाय नै ओरैजायबो बोहैलांदों दैमाया नै ओरैजाय बोहैलांदों बेथिं थांबाय उदालगुरि आरो ओरैजाय थांबाय अरुणाचल आरो नै ओरैजाय थांबाय भुटान नायदो लोगोफोर आं गोजौ बिल्डिंआव दोङो सिगाब मोजां नाङो बे बिल्डिंआव उथिनानै नाहरनो थाखाय नोंथांमोना उथिफेराखैबा उथिदो मानो होनब्ला भैरबकुन्द'आव फैयो नाथाय भैरबकुन्द'नि जायगाफोरा माबायदि बबेयाव मा दङ बेखौबो नोंथांमोना नायजोबाखै जानो हागौ नाथाय आं दिनै दसे टाइम मोननायावनो नोंथांमोननो देखायबाय आरो भैरबकुन्द'आ सोहोरनि बायदि नंला नोंथांमोना फैब्ला नुनो मोनगोन फैदो आरो बेरायफैदो नङा होमबा बेफोरो रियेल नेचार बरफ गुलिनानैसो फैदों ना बरफा गुलिनानैसो बे दैसाया जाबोदों बेनिखायनो गुसुथार बे दैसाया दुगैनांगौ हायोबा फ्रेस जागोन देहाफ्रा एसे गिस्टिकफ्रा खारनो हागौ ओरैनो जोंनिया मस्ला मस्लि जानायखाय गिस्टिकखौनो गासैबो नाख्रेबजानाय गोजा ओंखायनो एसे बिनि दैखौबो लोंना होनांगौ आरो हाय फ्रेन्ड्स आं दिनै नोंथांमोननो देखायनोसै नैबे भैरबकुन्द' दैसाखौ माब्ला बनायनायमोन धनस्री इरिगेसन प्रजेक्ट श्री हितेश्वर सयकानि समाव बनायनायमोन बेखौ 1995 इयार्स सावमोन बे भैरबकुन्द'नि ब्रिजखौहाय दायो नोंथांमोना बेखौ नायना लादो मानो होनब्ला बेबो एसे गाज्रि जालांदोंसै बे भैरबकुन्द'आ बेसेबां बोसोर जाखो नोंथांमोना भाबिना नायदो ओंखायनो नोंथांमोना आं दिनै देखायबाय नायनो हागोन माब्लाबा फैब्ला बे जाबाय गाहायथिंनि दै बोहैबोदों ओंखारलांबाय नै नायदो बिराद मोजां नांखादों आरो बोहैलांदों नायदो बेरायदो मोजाङैनो आरो बयबो भैरबकुन्द'खौलाय नुखाबाय अब्लाबो फैनो लुगैयो आरो ना बाट माथिं मा जादों नोंथांमोना नायफैदो नुब्लाबाबो माब्लाबा नुस'ना खायफा बुस्थुफोरखौ आथिं मानसिफ्रा दुगैदों बेरायदों नाहर बे जाबाय खोलागालनि नैबे थांबाय दायो बै लामायाबो मोजां जाथारबाय बे नै बिथिं दिन्दां बोथांफोर दंलायना बुलायदों दाउफोराबो खेबलायदों बायदि आखिनानै बुङो नै बिदि बेयाव हाबनानै एसे जिरायनोसै जिरायग्रा जायगा एसे फैबाय जेथिया एसे जिरायनानै थांसै मा होनो लोगोफोर बेनो भैरबकुन्द'नि ब्रिज हितेश्वर सयकानि समाव 1995 इयार्सआव बनायजादोंमोन बे दैसाया बेबायदि जेसेबां देखायनांगौ देखायबाय नोंथांमोना फैब्ला नायनो हासिगोन आं भैरबकुन्द'नि जागा आरो भिउसखौ देखायनानै बेसेबांआवनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना उनाव लोगो मोनसिगोन